हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरनाय थाबावबाय दे स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोन बेबायदिनो बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबाम्सफोरनि बागै मोनथिबाय थानो थाखाय नोंथांमोनहा गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियावनो थानाय बेलनि आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशनफोरा नोंथांमोननि सेराव थाबैनो सौहैयो दे लोगोफोर एक्चुअली नोंथांमोना भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानै मोनथिखाबाय जानांगौ दिनै आं मा भिडिअनि सायाव आपडेटखौ लानानै फैदों एक्चुअली लोगोफोर आं दिनै बैसागु अफिशियेल मिउजिक भिडिअनि माखासे सुंद' आपडेट लानानै फैदों दे लोगोफोर स' नोंथांमोन भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर बे मिउजिक भिडिअखौ gwsw Dongbwla फटोग्राफी क्रिएशन बेनाराव आपलोड खालामदों दे लोगोफोर स' लोगोफोर बे अफिशियेल मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय जानजिया काप्रा दे लोगोफोर स' लोगोफोर जाय बिथांमोना दासिमबो जुदि बे मिउजिक भिडिअखौ नायाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायहैदो दे लोगोफोर स' लोगोफोर बे अफिशियेल मिउजिक भिडिअ जों गुबैयै फाव खालामनायखौ नुनो मोनदों इलिसा बर' आरो अनामिका नार्जारी दे लोगोफोर आरो लोगोफोर बिथांमोनजों लोगोसे जों बेयाव गोबां साइड डान्स खालामनायखौबो नुनो मोनदों दे लोगोफोर स' नोंथांमोन बिथांमोननि मुंखौ आं बेयाव मख'लायला दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर बे मिउजिक भिडिअ रिलिक्स एन्ड टिउनखौ होदों सोमखोर दैमारी दे लोगोफोर आरो लोगोफोर कनसेप्ट डाइरेक्शन केरियोग्राफिखौ होदों लेसान रामी दे लोगोफोर एक्चुअली नोंथांमोन बे मिउजिक भिडिअनि सिंगारानो जादों इलिसा बर' बिथाङानो दे लोगोफोर स' लोगोफोर नेक्स्ट आपडेटआव दं जोंहा आरबी फिल्म प्रोडक्शन बेनारनि आन्डाराव फैनाय मोनसे आबुं मिउजिक भिडिअआबो दायो रिलिज जानानै थांबाय दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर बे आबुं मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय दाखा दाखा दे लोगोफोर स' लोगोफोर जोंहा बे मिउजिक भिडिअखौ आरबी फिल्म प्रोडक्शन चेनेलावनो आपलोड खालामदों दे लोगोफोर स' लोगोफोर जों बे मिउजिक भिडिअ गुबैयै फाव खालामनायखौ नुनो मोनदों मिगराज कुमार ब्रह्मा आरो गेमश्री दैमारी दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर जों बिथांमोनजों लोगोसे बेयाव गोबां फाव खालामनायखौबो नुनो मोनबावदों दे लोगोफोर स' लोगोफोर बिथांमोननि मुंखौ आं बेयाव मख'लायला दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर बे मिउजिक भिडिअ डाइरेक्शन केरियोग्राफिखौ खालामदों मानाब्लाब्लि ब्रह्मा दे लोगोफोर स' लोगोफोर बे मिउजिक भिडिअ मेथाइखौ रोजाबदों थाजिम नार्जारी दे लोगोफोर आरो लोगोफोर बे मिउजिक भिडिअनि रिलिक्सखौबो बिथांमोन मामाय आरो थाजिम नार्जारीयानो होदों दे लोगोफोर स' लोगोफोर नेक्स्ट आपडेटआव दं जौगा फिल्म प्रोडक्शन बेनारनि आन्डाराव फैनाय मोनसे आबुं मिउजिक भिडिअआबो जोंहा दायो रिलिज जानानै थांबाय दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय gwsw Dongbwla Bungna Laka पार्ट 3 दे लोगोफोर स' लोगोफोर जों बे मिउजिक भिडिअ गुबैयै फाव खालामनायखौ नुनो मोनदों बिबुंसार नार्जारी आरो दिप्ति बसुमतारी दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर बे मिउजिक भिडिअनि सिंगारफोरानो जादों कनसेप्ट ब्रह्मा आरो काश्मीरी ब्रह्मा दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर बे मिउजिक भिडिअ डाइरेक्शन कनसेप्ट सेरियोग्राफिखौ खालामदों पूर्ण बसुमतारी दे लोगोफोर स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि सुंद' आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर स' लोगोफोर भिडिअखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय दे स' लोगोफोर बेबायदिनो बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबाम्सफोरनि बागै जाय बिथांमोना चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना ला दे लोगोफोर जाहाथे आंबो नोंथांमोननि अनसायनाय आरो सापर्ट मदद मोनोब्ला गोदान भिडिअफोरनि आपडेटखौ नोंथांमोननिसिम होफैबाय थानो हायो दे लोगोफोर